खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी गगामुग ओनसोलाव गामिनि अनजिमाया गोबांसिन जानायलाय बेवहाय रायजो राजाफोरा मोननै बियाब दाजानायखौ हास्थायदों। गगामुग दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव गगामुग हालामनि बर' माहारियारि आफादनि हेफाजाबजों दिनै गगामुग नोलोबारि गेलेग्रा फोथाराव हालामनि गं 8 बर' गामिनि गामि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव BKWAC नि माखासे सुस्रांजायै जेंनाखौ लानानै गुवारै सावरायनाय मेलाव बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै खुंथायनि माखासे जेंनाफोरखौ गुवारै फोरमायनानै होयो। बिथाङा फोरमायदों दि 5 बोसोर आगान होनायनि जाहोनावबो दिनैसिम बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायखौ आबुं महर होनो हायाखै। इन्टारिम काउन्सिलाव बोसोराव 13 कौटि 50 लाख रांल' मोनो। बेखिनि रांजों गं 22 जिल्ला दैदेननांगौआ गोरलै नङा। जोंनि सुबुंफोरा मोननाय मोनैखौ लानानै दावराव दावसि जाबाय थायो, जेराव रां बावजायानो थोजासे नङा होननानै गोबां मेहेरगोनां बाथ्रा लाखियो मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। मेलाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङाबो बाहागो लानानै दानि BKWAC आ मा थासारियाव दं, बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि सोलोंथाइनि जेंना, हारिनि जेंना आरो BKWAC नि गामि सोसननाय बियाब दानाय बिसायख'थिखौ फोथायनानै BKWAC खौ आबुं महर होनाय आरो बे गगामुग ओनसोलाव गोबां गामि थानाय हिसाबै मोननै बियाब दानाय बेफोरनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बे गेवलां सावराय मेलावनो बिटिआरनि बायजोआव थानाय बारग' BLT अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि बिस्ति राम नार्जारी, MAC नि बारग' सोद्रोमा प्रभात बसुमतारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि हारिमु नेहाथारि एला ब्रह्म, धेमाजि जिल्ला UBPOनि आफादगिरि राथिराम बसुमतारी आरो ओनसोलनि गोबां बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्राबो मैखोमै बाहागो लानानै मेलखौ जाफुंसार जाहैयो। दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव जे मोनसे सुबुं सांग्रांथि मेल जाना थाङो। गाहायै बेयाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि सोसननाय बियाब दानाय बिसायख'थि खुंनायजों लोगोसे गुबुन गुबुन दाबिफोरखौ सावरायनाय जायो। आरो जिहेतु बेयाव मोनसे गेदेर मोनसे आनसलिकखाय धेमाजि आरो गगामुगजों लोगो नांनानै बेनि रायजो राजाफ्रा बिनि बियाबखौ मोननै जाजानायखौ लुबैदों। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि समस्ति हिसाबै मोननो लुबैदों। बेखौ जोङो आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिजों रायज्लायदों। गिबि मन्थ्रिया बाथ्रा होदों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जिथु समस्ति दासिम बियाब दं, दासिम 30 दं, बे 30खौ 40सिम बारायनानै बिनि समस्तिखौ मोननै खालामनाय जागोन होननानै बाथ्रा होदों मोनसे अर्डिनेन्स लाबोनानै। आरो बेखौ थाबनो मावना होनो थाखाय ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारखौ खावलायदों। आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै बेयाव सावरायनाय जायो। आरो जोङो माहारियारि आफाद हिसाबै बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, XNDP, XBLT आरो जों गासै मोन 10था अर्गेनाइजेसना जिहेतु बर'नि खौसेथि आरो गोरोबलायनायनि सायाव जों खामानि मावबाय थादों। आरो जों लुबैदों राजखान्थि भाबै बिटिआरआव जिहेतु मोननै राजखान्थि हान्जा दं, बे हान्जा मोननैखौ जों गोरोबनायखौ लुबैदों आरो लुबैनायखौ जों लुबैदों। ज' जानानै हारि जौगाथायनि थाखाय जों खामानि मावजानायखौ जों लुबैदों। नङाब्ला दिनैहाय जोंनि गेजेराव माखासे BJP दोलोआव हाबनानै थाबाय आरो जों सानदों जोंनि आनसलिकबाद ओनसोलारि जिथु राजखान्थि बेनि दारैसो जों बर' हारिनि खामानिखौ गोजोर खालामनो हागोन, जौगाथायखौ मावनो हागोन, दा मोनसे फोथायनाय दङ।